बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिजों जोलुर गेलेनाय बादायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। 14-13 बोसोर बैसो सिंनि जागायजेननाय जोलुर बादायलायनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव टंला जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गिबि गेलेनायखौ जागायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय नांथाबनाय इयुनाव साफा गेलेगिरि सोरजिनाय आरो गोग्गो समाज दानाय थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनैबो गेलेनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो कामेश्वर बर' थुनलाइ आफाद। लोगोसे मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो खौला दैमारि समाज सिबियारि। सुबुं फोनांजाब नेहाथारि रहित चन्द्र बर' जोलुर जोनानै बेखेवनाय MCLA दिलीप कुमार बर' बिथांमोननि बेखेवनाय। गिबि जोलुर गेलेनाय बादायनायाव गेलेयो डिमाकुसि दख'रा आरो खैराबार दख'रानि गेलेगिरि 13 बोसोर बैसो सिंनि गेजेराव। हाबाफारियाव बिटिआर कालिंदुवार समष्टिनि MCLA दिलीप कुमार बर', समाज सिबियारि जौस्रां बर' आरो गोबां दैदेनगिरि गेलेगिरि लोगोसे हेफाजाबगिरि रायजो राजानि नुजाथिनायाव हाबाफारिखौ मावफुंबाय। जोलुर बादायलायनाय दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि बादायनायाव नोंथाङा बेखेवनानै गिबियावनो दिनै बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय खुलुमनाय थाबाय। दिनै जोंहा दुलाराय उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंहा प्रत्येक दुलाराय बर' फरायसा आफादनि प्राइमारि जोलुर बादायनाय हाबाफारि लानाय जादों। बेयाव जोंहा 13 बोसोर बैसोनि उदै गेलेगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो दिनै जोंहा टंला बे हाई सेकेन्डारि बे गेलेनाय फोथाराव दिनै बे हाबाफारिखौ जागायनाय जादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो हारिनि खामानि मावनायनि अनगायैबो दिनै जोंनि बर' हारिनि बर' सेंग्राफोरखौ जाहाथे राफोद जोलुर बादायगिरि गेलेगिरि जानो हायो, गोख्रों गेलेगिरि जानो हायो। दिनै बेबायदिनो दिनै 14 बोसोर जाना थांबाय। दिनैनि बे हाबाफारियाव जोङो 14 इयार्स दिनैनि बे हाबाफारिखौ लादो आरो आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय साबायखर बावगोन आरो जोंनि बिटिआर सरकाराबो जोंनि बे जोलुर बादायनाय हाबाफारिखौ जोंबो गोख्रोङै लादो। जोंहा जोंनि बे सरकारनि दिनाव जोंहा जोंनि नर्थ इस्टआव गासैबो काउन्सिलखौ लानानै जोङो जोलुर बादायनाय हाबाफारियाव जोंबो ट्रफि होदोंमोन आरो बेबायदिनो जोंहा भारत हिसाबै जोङो दुरन काप आरो बेबायदिनो जोंहा डिफेन्सनि बेबायदि जों कम्पिटिसनफोरखौबो क'क्राझाराव लानाय जादोंमोन। बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि हारिनि सेंग्राफोरा गेलेगिरि जानांगौ। दिनै काउन्सिलावबो मोनसे जोंहा गोख्रों टिम जों दादो आरो बेबायदिनो जोंहा नेसनेल लेभेलावबो जों जाहाथे टिम हरनो हायो, इन्टारनेसनेल लेभेलावबो जाहाथे टिम हरनो हायो आरो जोङो जाहाथे बे जोलुर बादायनायखौ लानानै जाहाथे जोंनि हारिनि सेंग्राफोरा जाहाथे सोलिनो हानाय जाहाथे प्रफेसन हिसाबै लायो। आरो मानो होनबा दिनै हारिखौ जोङो जिबायदि गेरेमसा हारि हिसाबै जों महर होनो नागिरदों, जोङो दिनै गेलेनाय बिथिङावबो सरकारा गोख्रोङै जों खामानि मावबाय आरो दिनै जों फरायसा आफादखौबो जोंनि सरकारनिफ्राय जोङो जिखिनि हायो मदद होदो आरो जों बेबायदिनो जोंनि हारिनि थाखाय जों खामानि मावलांनांगौ। गामि ओनसोलाव दाबो ओरैबायदि दङ जिहेथु बिथांमोना खाबु मोनैनि थाखाय बेबायदि मोजां मोनसे परिबेस गेलेनायनि बिथिङाव बेखौ मोननो हायाखै। बेनि थाखाय नोंथांमोननि गभर्नमेन्टआ माबायदि राहा लागोन? दा खोथाया जाहैबाय एक्सुवेलि जोंनि सरकारा जाबायदि जों थांखि लादो बै मेसेजआ दिनै गामि ओनसोलाव बयबो मिथिनो हायाखै। दा बेनिखायनो दिनै जोंहा फरायसा आफादनि जाबायदि बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लादो, आंहा मोनसे फोथायनाय दङ बे मेसेजआ जाहाथे गामि गामि थांगोन आरो जाहाथे दिनैनि बे हाबाफारियाव दिनै जागायनाय हाबाफारियाव गामि गामि ओनसोलनिफ्राय गोबां गथ'फ्रा फैनांगौमोन बा गेलेनाय मोजां मोनग्राखौनो नायनो फैनांगौमोन। खिन्थु जोंहा दा गायनाय सम नङा होमबा, आबाद मावनाय सम, बेनिखायनो दिनै मा खालायनो फैनोबो हाया। दिनै टंलाया एसे गोजान जायो, अबाबो जिखिनि फैदो गासिबो हारिनि मानसिफोरानो फैदो। बेनिखायनो जों थांखि लागोन आरो जोंहा VCDC लेभेलफोरावबो जों लादो जाहाथे गामि ओनसोलाव VCDC लेभेलाव जानाय गामि ओनसोलाव गेलेगिरिफोरखौ खाबु होनाय
जोङो बेनिखायनो सरकारनि जाना खामानि मावगासिनो दङ आरो दा बावैसो जोङो जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय फुटबल होदो जार्सि होदो भलिबल होदो जोंनि सरकारनिफ्राय आच्छा बयखौबो दिनै बेयाव बाहागो लाफायनायनि थाखाय आङो सासे MCL हिसाबै बयखौबो साबायखर बावबाय आरो फिनै आं जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावो बेबायदि थांखि लानानै खामानि मावलांनो थाखाय